काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीनि Hslc मेट्रिक पास जानायखौ बरायदों। Hslc मेट्रिक आनजादाव 2025 मायथाइयाव उथ्रिसार जानाय गुनगोनां गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीनि फरायसालि आफादा। नंगौ, क'क्राझार जिल्ला फटबटजरा महकुमानि सिङाव थानाय काजिगाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमीनि Hslc मेट्रिक पास जानाय 13 सा फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसे सावरायमेल जथुमा खुंनायखौबो नुनो मोननाय जादों। लोगोसे बे मेलखौ दैदेनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी आफादनि आफादगिरि बिस्वनाथ ब्रह्म बिथाङा आरो बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बुहुमनां बिगियाननि नैथि थाखोनि जायगा आवग्रिनो हानाय डक्टर सन्जय बसुमतारी आरो साहित्य एकाडेमी एवार्ड बान्था मोननो हानाय मानगोनां जनिल कुमार ब्रह्म आरो मिरु ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्मजों लोगोसे बारग' फटबटजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो बर' समाज आफादनि गोजौ दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों लोगोसे फरायसुला फरायसुलिफोरनि बिमा-बिफा ओनसोलनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों बरायनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनायखौ नुनो मोननाय जादों। गाहाय आलासि डक्टर सन्जय बसुमतारी आरो एकाडेमीनि गोरायुंजों लोगोसे फरायसुलिफोरा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फैजों मिथिना लानि। नों माबा नाम? हासिना ब्रह्म। माबेनि? फायखनदारानि। नोंनि मातानि नामा? पिलुबाला ब्रह्म। बबे साबजेक्टआव बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हायामोन? आङो बड' आयदायावहाय 100 नाम्बार मोनदों। ओमफ्राय इंलिसाव 69, ओमफ्राय मेथ्सआवहाय 83, ओमफ्राय हिस्ट'रियावहाय 83 मोनदों। ससियेल साइन्सआवहाय 69 मोनदों। माबायदि फरायोमोन न'आव? आङो हस्टेलावसो थाखायोमोन। हस्टेलाव थायो? औ, हस्टेलाव थायोमोन आङो स्पेसियेलि मिस देलायखौ थेंक्स बावहरनो सानो। मानो होनोबा मिस देलाया जोंखौ थिनथायाव फोजायोमोन। मानोना मिस देलाया वार्डेनखामोन हस्टेलनि। फुंनि 3थायाव फोजायो फरायनो थाखाय। बेनिफ्राय जोङो फुङावहाय ब्रेकफास्ट जायो 7:45आव। ओमफ्राय बेनिफ्राय जोङो क्लासाव थाङो। क्लासाव थांनायनि उनाव बे 3थायाव जोंना क्लासा गयो। बेनिफ्राय जोङो दुगैयो। बिनि उनावहाय 5थायाव जोंना प्रेयार जायोमोन बेलासिनि। ओमफ्राय आङो UN एकाडेमी क'क्राझाराव। औ। दा इयुनाव माबाफोर गोरा थांखि लानायफोर दं नामा? गोरा थांखि मा लानाय? जानो गोसो इयुनाव? आङो प्रफेसार जानो सानदों। प्रफेसार जानो सानदों? बिनानावाबो बे साबजेक्टआवनो मोन्दोंमोन नामा? ML आवनो मोन्दोंमोन नामा? औ। ओमफ्राय बबे साबजेक्टआव मा बेसेबां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादोंमोन? आङो 4 आयदायाव लेटार मोननो हादोंमोन। बर'आव फुल मार्क्स, ओमफ्राय हिन्दीआव 85, ओमफ्राय साइन्सआवहाय 89, ओमफ्राय मेथ्सआवहाय 84 मोनदां। नोंहा माबाफोर थांखि दं नामा? इयुनाव मा जानाय थांखि दं? मा जाहैनो? आंहा इयुनाव प्रफेसार जानायनि थांखि दं। ओमफ्राय प्रफेसार आर्ट्स स्ट्रिमखौ लानानै आङो UPSC बा IPS खौ नाजागोन होनो। मा मुं होनो नोंनि मुंखौ? धन्यरेखा ब्रह्म। माबे गामिनि? फायखनदारा। साबैसे फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनो हायामोन देग्लायनि SSLC आनजादाव बे माबानिफ्राय? 13 जन। 13 जन ना? गिबियावनो दिनैनि बे गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमी काजिगावआव थानाय दाखालिसो मेट्रिक आनजाद पास जानाय मेट्रिक आनजादाव सेथि मासियाव आवग्रिनो हानाय बिथांमोनखौ बरायनाय फोरबो लानायाव आं दिनै नुजाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बिथांमोनजों इन्टारेक्सन खालामनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बिथांमोनहा जोबोद मोजाङैनो रिजाल्ट खालामदों। आरो आं बेखौनो लुबैयो बिथांमोनहा इयुनाव जाहाथे मोजां मानसि जालाङो फरायनानै। आं बेखौनो गिबियाव आसा खालामो। आरो बिथांमोनखौ जों बयबो बर' हिसाबै जोंहा जेरै समाजाव
गोबां माने गियानि गुनि बा लेखा गोरों मानसि नांगौ दाबो हिउमेन रिसर्स जोंनो नांगौ ओंखायनो बिथांमोनखौबो आङो साफा साफा मानसि जाजानो लुबैयो फिउचाराव। सासे साइन्टिस्ट जानोबा मा सोलोंनो गोनां जायो? सासे साइन्टिस्ट जानोबा सोलोंनो गोनां माने स्पेसिफिक बिदि माबाद्राय नङा खिन्थु जों गिबियावनो जोङो साइन्स फरायनांगोन। साइन्स फरायनानै जिखुनु लाइनाव साइन्सनि लाइनाव थाङोब्ला जोङो रिसार्च खालामहैनो हागोन बा नङाबा जों माखासे साइन्टिस्ट पस्ट दं बेहायबो थांनो हागोन साइन्स फरायनानै। रिसार्च खालामनानैबो जोङो साइन्टिस्ट बिमुंखौ मोनहैनो हायो। मोजां रिसार्च खालामोब्ला बे रिसार्चखौ जोङो वर्ल्डआव थ्रुआउट दा वर्ल्ड जोङो जेनोखि रिसार्च खालामो बेखौ पाब्लिश खालामनानै जुदि एक्सेप्टेड जायोबा गनाय जायोबा बेबायदिनो जोङो साइन्टिस्ट बिमुंबो मोनहैयो आरो नङाबा जोंहा ओरैनो साइन्टिस्ट होननाय माखासे पस्ट दङ जेरै DRDO, CSIR, निस बा CSIR माने माखासे लेब दं बेफ्रावबो इण्डियायाव थ्रुआउट दा इण्डिया बेफ्राव माखासे साइन्टिस्टनि पस्ट जायो बे पस्ट थायो बे पस्टआव जोङो मास्टार डिग्रि बा माने टेकनिकेल लाइनाव थांनानैबो MSc मास्टार डिग्रि फरायनानै बा टेकनिकेल लाइनाव जेरै BTech, MTech फरायनानैबो जोङो बे पजिसनखौ लाहैनो हायो साइन्टिस्ट पस्टखौहाय। नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों दिनै सासे जाफुंसार मोनसे बिमुंखौ मोननो हागोन साइन्टिस्ट बिमुंखौ? नाजानाया माने आङो उन्दैनिफ्रायनो आंहा मोनसे नाजानाय दङमोन। आङो फरायनानै माबा मोनसे जाहैथारनांगोन होननानै। मानो होनोब्ला जोंहा न'खराव माने रांखावरिनि अबस्थाया मोजां नङा ओंखायनो आङो उन्दैनिफ्रायनो सानोमोन फरायनानै माबा मोनसे आङो जाथारगोन माबा मोनसे मावथारगोन होननानै आंहा बे मोनसे गिदिर थांखि दङमोन। बेबायदिनो थांखि हिसाबैनो आङो खस्थ' खालामबोदों फरायनायखौ हागौमानि मोजाङै फरायबोदों आरो दा आङो साक्सेस होननानै आं दा बुंनो हायो। एसेब्लाबो आङो साक्सेस जाबाय होनना। गिबियावनो आङो दिनैनि जायनाखि मेट्रिक पास जानानै बरायजानाय फरायसाफोरखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। जाहाथे बिथांमोनाहाय गावनि थांखि एबा फरायनो लानायाव हयथ' गावनि गोसो बायदि लानानै गावनि साननायखौ जाफुंहैनो हायो आं बेखौ गिबियावनो आसा खालामो। आरो जायनाखि गावसिनि सोलोंनांगौ आयदा जोंनि फरायसालियाव जेरैनाखि फरायबोदोंमोन बेबायदिनो हयथ' गुबुन कलेजाव एडमिसन लानानै बेबायदिनो फरायनानै आरोबाव जोंनि फरायसालियाव जानाखि जेसेबांनाखि पार्सेन्टेज मोनदों बिनिफ्राय बांसिन पार्सेन्ट लानानै आरोबाव पास जाहैनो हाथों आं बेखौ साफ्रोमबो जोंनि जानाखि 13 फरायसाफोरखौ आङो गुरैयै खावलायहरनो सानो बे मिडियानि गेजेरजोंहाय आरो। सासे फरायसाया बेसेबां जौखोन्दो लानानै बे फरायसालिनिफ्राय सेथि मासियाव आवग्रिनो हादों? खोब मोजांनि खौरां। मानो होनोब्ला जोंनि फरायसायाव गासै 13 फरायसालोमोन थाखो 10आवहाय। दा बे 13नि गेजेरावनो 13आबो फार्स्ट डिभिजन लाखिनो आरो बे फार्स्ट डिभिजननि गेजेरावनो 11 जनाहाय स्टार मार्क लाखिनो हादों। बेनि गेजेरावनो माखासे जायनाखि बर' आयदायाव 100आव 100 नाम्बार लाखिनो हानानै बिथांमोनहाय गावनि मुंखौहाय गोजौ मासियाव दैखोनो हादों। दा बेनि थाखायनो जोंनि फरायसालिनिफ्राय बिसोरखौ एक्सट्रा स्पेसियेलि थेंक्स होनो सानो आरो जाहाथे इयुनाव जायनाखि जोंनि फरायसाफोरा फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोनाबो फैगौ जानाखि 2022 मायथाइनि HSLC आनजाद बेवहाय आरोबाव देग्लायनिफ्राय बांसिन पार्सेन्टेज लानानै पास खालामनो हायो। दा बेनि थाखायनो आङो जोंनि जानाखि फरायबाय थानाय फंबाय बिनानाव अनजालु फरायसा बिथांमोनखौहाय आङो गुरैयै खावलाय